हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान जेबि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाबाय। दा आङो दिनैहाय मानि थाखाय नैबे जेबि गोदान चेनेलावहाय आं दिनैहाय मानो भिडिअ लाबोनो गोनां जादों लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर। दा थारैनो नंमारगौ लोगोफोर, आंनि बै सिगां सालायबाय थानाय आंनि जन'बे ब्रह्म चेनेला बियो हेक जाबाय लोगोफोर। दा बेनि थाखाय आङो दुखु लोगोफोर। दा बे आंनि जन'बे ब्रह्म चेनेला बेवहाय गासै 2K साबस्क्राइबार जाबायमोन लोगोफोर। दा आं गोबां खस्थ'नि गेजेरजों 2K साबस्क्राइबार आं खालामनो हादोंमोन लोगोफोर। दा बेनि थाखाय आंनि बे सिगांनि चेनेलाव आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोनखौहाय आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो खिन्थानो होननानै बे जेबि चेनेलाव आं दिनैहाय भिडिअ लाबोनो गोनां जादों लोगोफोर। दा नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो फैदों लोगोफोर, बे आंनि गोदान जेबि चेनेलावहाय। दा मानो होनोब्ला आंना बै जन'बे ब्रह्म चेनेला हेक जाबाय लोगोफोर। दा बेवहाय गोबां आंनि नायगिरि दंमोन। दा बे बिथांमोननो आं खिन्थानो थाखायनो दिनै नैबे आंनि गोदान चेनेल खुलिनानै जेबि चेनेल दिनै आं बेवहाय भिडिअ फैनो गोनां जादों लोगोफोर। दा ओंखायनो आङो जिखुनु जाया बै जन'बे ब्रह्म चेनेला हेक जाबाबो आं जेबो सानाखै। दा बेनिखायनो आङो जेरोखोम बैयो जन'बे ब्रह्म चेनेलखौहाय नोंथांमोनहा अनसायनाय बायदि नैबे आंनि दानि गोदान जेबि चेनेलखौबो आं अनसायगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर। दा हाजासे शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर आंनि बे भिडिअखौहाय। दा आंनि नैबे जेबि चेनेलाव आं मानि भिडिअ लाबोगोन नोंथांमोनहा नुलांगोन लोगोफोर। दा आं गोबांथार ब्लग भिडिअ बा बायदि कन्टेन्ट आं लाबोनो नाजागोन लोगोफोर। सिगांनि जेरै भिडिअ हगारदोंमोन बै मोनसे चेनेलाव, दा थिग बेबायदिनो भिडिअ लाबोफिननो नाजागोन लोगोफोर। नोंथांमोना आंखौहाय बे सिगांनि चेनेलखौ अनसायनाय बायदि नैबे दानि जेबि चेनेलखौबो नोंथांमोना अनसायफिनबानो जाबाय लोगोफोर। दा बेखौनो आंनि बे गोदान चेनेलजोंहाय नोंथांमोनखौहाय फोरमायहरबाय लोगोफोर। नोंथांमोना जेरै सिगाङावहाय हेफाजाब खालामदों बेबायदिनो हेफाजाब खालामफिनबानो जाबाय नैबे आंनि जेबि चेनेलखौ आरोखि ना लोगोफोर। दा जेबो नङा लोगोफोर, नोंथांमोनहा सिगांनि अनसायनाय बायदि अनसायफिनबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। बे आंनि गोदान चेनेलजोंहाय नोंथांमोननो खिन्थाहरनाया बेनोमोन लोगोफोर। बै आंनि हेक जानाय चेनेलनि थाखाय आं दिनैहाय बे भिडिअखौ लाबोनो गोनां जादों। दा आं दिनैनि बे जेबि चेनेलाव फैनायाव आं जेबो कन्टेन्ट लानानै भिडिअ लाबोखायाखै लोगोफोर। आंनि बै हेक जानाय चेनेलखौ खिन्थानो थाखाय आं दिनैहाय बे आंनि गोदान चेनेलावहाय बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर। दा आंनि भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन लोगोफोर। दा नोंथांमोना सिगांनि हेफाजाब खालामनाय बायदि नैबे चेनेलखौबो हेफाजाब खालामबानो जाबाय लोगोफोर, बा अनसायबानो जाबाय। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव गोदान कन्टेन्ट लाबोनायाव नोंथांखौ लोगो मोनसिगोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर। बाय बाय।